Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदान साख्रिनि अपडेट बेनो जाबाय एमप्लयी Provident Fund Organization आवहाय गोदान साख्रि All India Vacancies जेराव नर्थ ईस्टनि थाखाय सेपारेट वेकेन्सि दङ नोंथांमोना हिनजावफोर हौवाफोर जायफ्रानोखि एलिजिबल जायो अब्ला अनलाइन खालामनो हासिगोन 27 मार्च जानाय लोगो लोगो दा लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला जायो आं नोंथांमोननि भिडिअ लाना फैगोन स' बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन बेनिफ्राय नोंथांमोना PDF फाइलखौबो डाउनलड खालामनानै लानो हानाय अप्शनखौ मोनदों गाहायाव चेक खालामनानै जाबाय डिस्क्रिप्शनावहाय दा जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो एन्ड बेनिफ्राय SSC SD कनस्टेबलनि रिजाल्टआ फैथारसिगोन थाबैनो दा आपल'ड जानाय लोगो लोगो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन स' बिदिब्ला लोगोफोर जों नायनोसै फैदो गोबाव खालामलिया बेनो जाबाय अफिशियेल नटिफिकेशन दा जोंहा अफिशियेल नटिफिकेशनखौहाय नायोब्ला गासिबो क्लियार जायो स' बिनिफ्राय बैसो फरायनाय आरो लोगोसे माबादि सिस्टेमाव लांगोन बेखौ डिटेल्सखौ नोंथांमोना बेयाव होजोबगोन दा बे पस्टआ जाबाय ससियेल सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो बे जाहैबाय अल इन्डिया भेकेन्सिस आन्डार बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ इडुकेसन थ' नोंथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनदों स' बिनि थाखाय दा अफिशियेल नटिफिकेशन होबाय दा सोर खालामनो हामारो जों डिटेल्सखौ दानिया नायनोसै फैदो दा जों फार्स्टआव नायगोन बिनि सेलारि दा सेलारिया जोबोर मोजां बेयाव नोंथांमोना लाख सेलारि मोननाय जायो बे जाबाय नोंथांमोना सम भेकेन्सि फैनायखौ नुनो मोनो स' बिनि लोगोफोर जोङो सेलारिखौ नायोब्ला दा फार्स्टआव बेनो जागोन नोंथांमोना 29,000 निफ्राय जागायो लेभेल 5 आव गोग्लैयो नोंथांमोनाहाय ग्रुप C आव बेनो जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जब एन्ड बेनिफ्राय सेलारिया जोबोर बुरजा दङ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों स' बिनिफ्राय बिनि अनलाइना स्टार्ट जागोन 27 मार्चनिफ्राय आरो लास्ट डेटआ 26 एप्रिलसिम थागोन SDफ्रा पेमेन्ट दाननाङा नोंथांमोना एप्लिकेसन फिसआ निल जागोन एन्ड बेनिफ्राय गुबुन कास्टआ 700 पे खालामनांगौ स' लिंकआ एक्टिभेट जानाय लोगो लोगो नोंथांमोन लाना फैगोन आरो बे लिंकखौ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव होना दोन्दों जाहाथे नोंथांमोना चेक खालामो आरो बिनिफ्राय डिटेल्सखौ नोंथांमोना नायबाय थानो हायो स' बिनिफ्राय नोंथांमोना वेबसाइटआवनो रिजाल्टखौ पाब्लिश खालामनायखौ मोनगोन दा सिलेक्शन प्रसेस नायोबा स्किम अफ एग्जामिनेशन नायोबा फार्स्टआव कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन CBT जागोन एन्ड बेनिफ्राय कम्पिउटार टाइपिं टेस्ट जागोन बे मोननैल' आरो बे मोननैयाव क्वालिफाइड जाबानो नोङो साख्रि मोननो हागोन आरो नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब मावनो हासिगोन दा पस्टआ ओरैबायदि नोंथांमोना नर्थ ईस्ट रिजनावहाय राननायखौ नुनो मोनदों जों बेखौ नायगोन दा गाहायाव दङ NST आव नोंथांमोना मोनाब्लाबो आनरिजार्भ पस्टआव एप्लाइ खालामनो हायो दा लोगोफोर बे पस्टआव नोंथांमोना आनरिजार्भआव मोनदों 18 भेकेन्सिस दा बेयावनो नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो मोजां काट अफ थाङोब्ला थ' टेनसन लानाङा इस्टेव गैया होननानै जास्ट एप्लाइ खालाम थाइसेबो फिस नांखाया जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालाम एन्ड बेनिफ्राय 18 भेकेन्सिस दङ स' बेयावनो नोंथांमोना साख्रि मोनगोन एन्ड बेनिफ्राय साख्रि मोनोबा जोबोर मोजां चान्सआ दङ बेयाव बेनो जाबाय मोजां सेलारि नोंथांमोना मोननो हागोन डाइरेक्ट 29,000 निफ्राय जागायनानै लाखसिम नोंथांमोना मोननो हागोन स' बैसो होनोब्ला जों बैसोखौबो नायसै दानिया बेसेबां बैसो जों दानिया बे पस्टआव हायो दा बैसोआ जाहैबाय मिनिमाम 18 इयार्स एन्ड मेक्सिमाम 27 इयार्स नर्मेलाव बाट जोंनि STफ्रा 5 इयार्स बारा मोनो अब्ला जोंहा मोनगोन 32 इयार्ससिम नोंथाङा बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा एक्स सार्भिसमेन नोंथांमोना 45 इयार्ससिम बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो स' बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोब्ला दा बेयाव नोंथांमोना डिग्री पास जाथारनांगोन दे डिग्री पास नांगोन जेबो पार्सेन्ट नाङा जास्ट डिग्री पास बेनिफ्राय STआ 32 इयार्ससिम बे पस्टआव हागोन डिग्री पास जानो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा HS पास जानाय नङा डिग्री पास जाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय एग्जाम सिस्टेमा जाहैबाय अनलाइन एग्जाम होनांगोन स' नोंथांमोना जाहाथे बेखौ होयो दा डिग्री पास जाबासो बे पस्टआव नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय रिजार्भेसन दंखायो जाहाथे नोंथांमोना मोजाङै एग्जामखौ पास खालामो एन्ड बेनिफ्राय सिलेबासआ 600 जागोन अके स' सिलेबास होनोब्ला स' नोंथांमोना 600 नि एग्जाम होनांगोन आरो मोनसे हाबा दा 4 मार्क्स मोनगोन मोनसे हाबानो एन्ड बेनिफ्राय सिलेबासआ 600 बेनिफ्राय 2 hours 30 minutes टाइमिं मोननाय जादों अनलाइन एग्जाम स' बे सिलेबासखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना टाइपिं टेस्टआव थांबानो स' नोंथांमोना मोनगोन 35 words per minute नोंथांमोना लिरनांगोन इंलिश बा एन्ड हिन्दी बा 30 words per minute नोंथांमोना लिरनांगोन स' बेनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनदों 1/4 दङ आरो मोनसे हाबानो 4 नाम्बार मोनखागोन बेखायनो काट अफआ गोजौ थांगोन स' लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि बिग आपडेट नोंथांमोननि प्रभिडेन्ट फान्डनि अर्गेनाइजेसननि गोदाननि साख्रि